जनायाव खुंगा जिगुथि बैसागु फोरबो फालिथाय गेजेर जनाय बैसागु फोरबो आफादनि बानजायनायाव खुंफुंनाय बैसागु फालिथायनि दिनै जोबथा सान गेजेर जनाय दखरानि गासै माहारियारि आफादनि हेफाजाबाव 5 आरो 6 मेयाव खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुङो गेजेर जनाय हालामनि सियालमारि गेवलां गेलेग्रा फोथाराव बैसागु बोथोरखौ गाजा गोमजायैनो बिदाय होनो साननैनि मेहेरगोनां हाबाफारियाव बिफां फुलि गायनाय खारनाय बादायलायनाय आरो बुलुर बादायलायनाय हाबाफारिखौ लाना गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो जेराव बर' कसारी गाव हायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनुसिं बसुमतारियाबो बाहागो लायो हाबाफारियावनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि अजय खाख्लायाबो आलासि महरै बाहागो लाफैयो। गेजेर जनाय बैसागु फोरबो आफादा दिनै जोंनि गासिबो गेजेर जनाय हालामनि माहारियारि आफादफोरनि जथायै दिनैहाय साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों बैसागु फोरबो आफाद खुंदों। दा बेहाय जोङो मोनसे जोंनि राव हारिमुखौ जों फोथांना लाखिनो थाखाय जोंनि जि बैसागो होनना बुङोब्ला जोंनि जिथु बर'नि आमाय थुख्ल' जोङो बावनो हाया जोङो बेखौ बरायो आरो जों बिदाय होयो। थिग बेबायदिनो दिनै गेजेर जनाय हालामावबो दिनैहाय बिदाय होनायनि जि हाबाफारि बेखौहाय बेहाय खुंफुंगासिनो दङ माखासे मेहेरगोनां हाबाफारि लानानै दिनैहाय आङो बिफां गायनाय हाबाफारि बेजोंनो लोब्बा लाखिनानै बिफां गायनाय हाबाफारि बेखौ लाफादोंमोन आं दिनैहाय गायजेननाय हिसाबै आं बेखौनो बुंनो सानो जोङो गासिबो दिनै बयबो मिथिखागौ जे जोङो जोंनि दिनैहाय जिथु ग्लबेल वार्मिं जागासिनो दङ जोंनि माने